गिबियावनो बयबो मैयानि 18 अक्ट'नि बिसारखौ गाव गावनि गोसोआव सुंलु। गेदेरमा रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि बयबो गोसोआव सुंलु। 8 जननि बिसारा मा जाखो? बिथांमोननि फिननाय गैया। बयबो गोसोआव गाव गावनि गोसोआव सुंलु। बिथांमोननि बिसारा मा जाखो? फिननाय गैया। नाथाय आं मैया जाय गोजौ बिजिरसालियाव बिर जोहोलावफोरनि जानानै बिथांमोननि जानानै गसङो, जाय गेदेरमा उकिलजों आं फन रायलायदोंमोन, बिथांजों रेकर्ड खालामनो सानदोंमोन बिथाङा, नाथाय कल रेकर्डखौ बादा होयो। बिथाङा जोबोद माखासे गोसो गोरबोजों फोरमायो। बिथांमोननि जानानै बिथांखौ गोजौ बिजिरसालियाव गसंनो थाखाय प्रमद बर'आनो दायथ' होदोंमोन। जाय गोहो खुंथायाव थानाय बिथांमोनानो दायथ' होदोंमोन, नाथाय बिथांमोननि माखासे साहाफानि खरसखौ रावबो खबर लाया। आसा खालामनानै दंमोन होननानै जों खोनानो मोनो। जाय गोहो खुंथायाव दं बा प्रमद बर'निफ्राय जिखुनु जाया जोंनि बर'नि गेदेरमा दैदेनगिरि, जाय बिर जोहोलावफोरखौ उदां खालामनो थाखाय जाय गोजौ बिजिरसालियाव गसंबोबाय थादों, बिथांमोना साहाफानि खरसखौ लुगैदोंमोन होननानै जों खोनानो मोनो। जाय बिर जोहोलावफ्राबो गोसो गोरबोजों आसा खालामो जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय जाय बिर जोहोलावफोरनि जानानै जाय गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ बिथांमोननि जानानै गोजौ बिजिरसालियाव गसंनो थाखाय बिथांमोनखौ दायथ' होयो। बिथांमोननो माखासे थांनाय फैनाय थावफानि खरस, बिथांमोननि साहाफानि खरस बिथांमोना आसा खालामनानै दंमोन होननानै जों खोनानो मोनो। माखासे समाव जोबथेसालियाव थानाय बिर जोहोलावफोरनो जाय गोजौ बिजिरसालियाव बिथांमोननि जानानै आयेननि खाथियाव गसङो, जाय उकिल होननानै जाय आयेनखौ लानानै बिथांमोननि देरहासारनायनि थाखाय बिथांमोनाबो नारा नाथा नाजागासिनो, बिथांमोना माखासे टिम जानानै गोजौ बिजिरसालियाव गसङो। गावनि टिमखौ साहाफानि लोंहोनो थाखाय गावनि टिमनि जाय गोजौ बिजिरसालियाव गसङो बिथांमोना थावफानि खरस लुगैदोंमोन होननानै जों खोनानो मोनो। नाथाय आंनि सोंलुआ मैयानि बिसारखौ मा जाखो होननानै जेब्ला सोङो, अब्ला जाय गेदेरमा उकिला बुंहरो बिथांमोननि बिसारा 25 तारिखआव मैयानि बिसारखौ फासयफिनबाय आरो 6 दिन, दिनै 19 तारिख, बे 6 दिनखौ जोंनि बर' माहारिनि गेदेरमा रायजो राजा जायफोर बिर जोहोलाव बयबो गोसोखौ हमथा हमथा बे 6 दिनखौ नेनानै थानांसिगोन। नाथाय बयनिफ्राय दुखुनांथाव, जाय जोबथेसालियाव थानाय बिर जोहोलावफोरनि जानानै गोजौ बिजिरसालियाव गावनि टिमखौ लानानै जोंनि गोहो खुंथायाव थानाय बर'नि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गोजौ बिजिरसालियाव बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय बिथांमोनखौ दायथ' होदों। नाथाय दायथ' होखांनायनि उनाव बिथांमोननो माखासे थावफानि खरस, बिथांमोननि साहाफानि खरसखौ बिथांमोनखौ खबर लाया होननानै जों खोनानो मोनो। जोबोद दुखुनांथाव। 6 दिनखौ गोसो हमथा हमथा बयबो नेनानै थानांसिगोन। बयबो गोसो गोरबोजों गावनि गोसोखौ बुरखायनानै बे 6 दिनखौ नेनानै थानांसिगोन।